खुलुमबाय लोगोफोर, क्रिएटर देरहा इउटिउब चेनेलाव नोंथांखौ बरायो। लोगोफोर, जुदि मबाइला थाब चार्ज जाया एबा जोबोद लासै चार्ज जायो, मबाइला गोदानब्लाबो गोजामब्लाबो नाथाय बेबायदि जेंना फैयो माब्लाबा थाब चार्ज जाया होनब्ला आं बे भिडिअनि गेजेरजों मोननै आदब खोन्थागोन। जोबथा आदबखौ नायलांथार, बिनि थाखायनो नोंथांनि मबाइला थाब चार्ज जानो हाया। बियो 100% खामानि होगोन आरो नोंथांनि जेंनाखौ गोजान खालामगोन। अब्ला लोगोफोर, बे भिडिअखौ गोसो होनानै जोबजासिम नायलां। आं बे भिडिअआव मोननै आदब खोन्थागोन। बे आदबजों फास्ट चार्जिं जागोन। लोगोफोर, बयनिबो सायाव बेबायदि जेंना जादों जानो हागौ। जोंनि मबाइला लासै चार्ज जालांनो हमो। गंसे मबाइलखौ चार्ज होनाय समाव 4 एबा 5 घन्टा सम लायो। बेबायदियाव जों चार्जारखौ सोलाय-सोल' खालामो, जायखौ जों हाइ एम्पियार आरो हाइ भल्टेजनि चार्जार बाहायो। नाथाय नोंथाङा थेवब्लाबो बे जेंनाखौ बोखारनो हाया जायो। जोङो 1/2 एम्पियारनिफ्राय 2/2 एम्पियार बाहायो गावनि मबाइलखौ फास्ट चार्जिं खालामनो थाखाय। नाथाय बेबायदियाव जेबो सोलाय-सोल' खालामनो गोनांथि गैया। नोंथाङा मबाइल गोदान बाहायनायाव जा चार्जार मोनफादों बेखौनो बाहाय, अब्लासो बे आदबा खामानि होगोन। 2 एम्पियार चार्जारा मबाइलखौ सापर्ट होयोब्ला 2 एम्पियार चार्जारखौनो बाहाय। बेनि खमबो आरो बाराबो बाहायनो नाङा। अब्ला लोगोफोर, गिबि आदबनि सिङाव मोनबा आयदा आं खोन्थागोन। बियो फिसा खामानि, बेखौ नोंथाङा फल' खालामना मावब्लानो जाबाय। गिबि आदबा जाबाय मबाइलनि ब्राइटनेसखौ 0 खालामना लानांगौ एबा थारैनो खम खालामनानै लाथारनांगौ। बिनि उनाव मबाइलनि इन्टारनेट आरो वाइफाइ ब्लुटुथ दङब्ला अफ खालामनानै चार्ज हो। आरो बे गिबि आदबनि गुबुन मोनसे आदबा मबाइलनि वालपेपारखौ गोसोम कालारनि वालपेपार होनानै ला। बिनि उनाव बे सेथि आदबनि सिङावनो नोंथाङा गावनि मबाइलाव जेसेबांखि बेकग्राउन्डआव एप्लिकेसन रान जानानै थायो बेखौ बन्द' खालामनानै चार्ज होनांगौ। आरो सेथि आदबनि जोबथा मोनबा खामानिया जाबाय गावनि मबाइलखौ जेब्लाबो स्क्रिन लक होनानै चार्ज होनांगौ। अब्ला बे मोनबा खामानिखौ मावदो सेथि आदबनि थाखाय। बियो गोरलै बाथ्रा, बेखौ नोंथाङा थारैनो मावखानांगौ। बियो जाहैबाय बेटारि सेभनि खामानि। अब्ला फैदो लोगोफोर, नैथि आदबाव। लोगोफोर, बेखौ जों मेलेमनिफ्राय बोखारनांगोन। बेबायदि आदबा मार्केटआव गैया जाय गावनि मबाइलखौ 1 घन्टानि अनगायै 10 मिनिटआवनो फुल चार्ज खालामनाय। नाथाय कम्पानिया जाय स्पिडआव चार्ज जानो होदों बे स्पिडआवनो चार्ज जानांगौ। अब्ला जोंनि मबाइल कम्पानिया होनाय बायदि चार्ज जाया, बिनि अनगायै स्ल'सो जायो। लोगोफोर, जों मिथिखायो जोंनि मबाइला मोननै बाहागोआव चार्ज जायो, बेनो जाबाय चार्जार एडाप्टार आरो USB केबल। बेयाव मा जायो? जोंनि मबाइला लासै चार्ज जायो आरो हाइ एम्पियारनि चार्जार एडाप्टार बाहायो, अब्ला मबाइला थाब चार्ज जाया। बेबायदि जेंनायाव नोंथाङा बुजिनो मोना जायो आरो मबाइल कम्पानिखौ रागा जोंनो हमो। होनब्ला आं जाय आदबखौ खोन्थागोन बे थारैनो 100% खामानि होगोन। लोगोफोर, जुदि नोंथांनि मबाइला स्ल' चार्ज जायोब्ला बिनि जेंनाया मोनसेल', जाय नोंथांनि USB केबल। बेयो गाज्रि जाबाय। बियो मोजाङै सापर्ट जायाखै। नोंनि मबाइलाव माबा मोनसे लिक जाबाय आरो पिनफोरा गाज्रि जाबाय, बेनिखायनो थाब चार्ज जानाय मोनला। अब्ला नोंथाङा मा खालामनांगौ? जिखिजाया चाइनिज USB केबल बाहायनो नाङा। बिनि अनगायैबो ब्रान्ड USB केबल बाहायनांगौ आरो USB केबलखौ सोलायना बेबो मोनसे ब्रेन्ड जानांगोन। बिनि उनाव नोंथाङा फोथायगोन आरो सानगोन आंनि मबाइला 2 एम्पियारावनो मोजाङै बेबायदि चार्ज जागोन। जेरै मबाइल गोदानाव चार्ज जानाय बायदि नोंथाङा खालि USB केबलखौल' सोलाय, बिनि उनाव 100% चार्जिं जागोन। बे मोननै आदबखौल' मावब्लानो बिनि उनाव नोंथांनि जेंनाया सुस्रांजागोन। जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, गासैबो लोगोफोरनो थारैनो शेयार खालाम। दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। उननि भिडिअआव लोगो मोननायसिम बाय बाय। जै बर' हारिनि जै, बर' राव गेवलांथों।